दा आंजों लोगोआव सासे आदा दंफायो नै पेटलु आदा दा आं बेनाव फंनैसो बाथ्रा सोंगोन आरो दा बेनो जाहैबाय प्रमद बर' बिथांनि सरकारा जेब्ला BTC आव फैयो अब्ला माने बिथाङा बुंबाय थादों बिराद सान्थि जाबाय उन्नति जाबाय होनदों आरो ओमफ्राय दा बिथांमोना दिनैनि दिनाव सरकार बायनायनि लोगो लोगो माने बिराद असान्थि होननानै दिनै माने बुंबाय थादों आरो गोबां माने मावफुंनायनि बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोना आन्दलन खालामनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों दा आदाया बिनि सोमोन्दै मा बुङो मथेथ' सान्थि फैबाय सान्थि जाबाय होनो नाथाय जों सान्थिथ' जों नुवाखै मानोना जेरैबादि सालायनांगौमोन बे BTR खौ बेबादिथ' सालायनोबो हायाखै ओंखायनो गावसोरनि थाखाय सान्थि जानो हागौ खिन्थु जोंनि जनसाधारन जों बादि पाब्लिकनि थाखाय जोंनि गोरिब गुन्द्रानि थाखाय असान्थिसो जों मा नुयो आरो नुदोंबो जाय मानसिया थेला बोनानै जाग्रा बे थेला बोनानै जागासिनो दं सोरबा हाजिरा मुजिरा मावग्रा बे हाजिरा मुजिरा मावनानै जानानै दं खुनु सरकारनिफ्राय बेबादि मोननांगौ दासिम मोनाखै गावसोरनि BTR नि बे लिडारफोरासो माने डेभेलप जादों आरो परिबर्तन जादों खिन्थु जों बादि गरिब मानसिफोरा खुनु परिबर्तन जायाखै औ बे ओंखायनो जोङो सान्थि होननाय जिनिसखौ जों फोथायनो हाया मानोना जों दासिम अनेक जायगायाव जों गिदिंबाय ओंखाम बोथिसेनि थाखाय मानसिया गाबनानै दङ हाजिरा मुजिरा गैया खुन बेंगालर खुन दिल्ली बम्बाइ बेबादि खारनांबाय ओंखायनो बाहाय जोंहा गोजोननाय गैया आरो बेखौ सान्थि होनो बे असान्थिसो सोरबा हाबा जानानै मास मोनसे थानानै बिदेशआव खारनांगौ जाहैबाय बे बोरै बे सान्थि जाखो बे सान्थि नङा बे असान्थि जीबनसो बियो खिन्थु दा दिनैनि दिनाव जेब्ला बिथांमोननि सरकारा बायबाय नङा होमब्ला खिन्थु दिनै बिथांमोना बुंदों बिराद असान्थि बुंदों आरो दा बिनि सोमोन्दै मा बुंगोन बिसोरनि गावसोरनि सरकार बायबाय नालाय बेखौथ' असान्थि जागोन बिसोरो खिन्थु जोंनि थाखाय जोंहा गोजोननाय दङ जोंनि हाग्रामा सारा जोंनि थाखाय सान्थि लाबोगोन आरो आगोलनि BTC बादि एबार BTC बेबादि BTC जानाय नङा जोंहा 100% फोथायनाय दङ जेरै मावलांनांगौ बेबादि मावलांगोन जोङो बाहाय खुनु सन्देह गैया आरो मोनसे सान्थिया बे हाग्रामानि दारैसो सफैगोन बे हाग्रामा सारासो लाबोनो हागोन होननानै जों फोथायनाय दङ